नों शिलंआव फाननानै जायोबा आं फाननानै जाया मोनथिबाय जुदि आंखौ सोरबा फाननानै जादों नुदोंबा फुखौ आंनिसिम फैनानै बङाइगाव लाबो रेन्डि साला गुन्दी साला नोंखौ दैदेनजों हमनानै हाबा हैगोन आं गुन्दी साला रेन्डि नों बायदि आङो पार्लाराव खामानि मावफ्लांनानै पार्लारनि नाम लानानै 3 लाख 4 लाख फैसा खामाया आङो मासावनो मिथिगौ ना एकाउन्टाव जमा खालामना लाया आङो मिथिबाय बेफारि एफोरावनो मिथियो फैसाखौ अबेयाव मोनदों नों बेफारि मानसि नोंनि गोरोन्थिखौ नुनायखायसो आङो नोंखौ बुंदों मिथिगौ ना नोंखौ हाजार बार होनो आङो नों सासे बेफारि मानसि मिथिगौ ना मैदोमनोबो बेफार खालामदों नोङो बेनि थाखायनो मैदोमा नोंजों लोगो जादों मिथिबाय निजिरा साला खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव मैदेर आरो निजराजों दावराव दावसि जागासिनो दङ माने बिबो बिजों सोंखारिलायगासिनो दङ थ' दायो निजराया मैदेरनि सायाव आरोबाव फिन माखासे गाज्रि राव बाहायनानै सोंखारिनाय एबा नांज्लायनायखौ नुनो मोन्दों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो ओइ साला मैदेर साला मैदेरखाय गिगोन सानदों नामा नों साला गुन्दी साला रेन्डि नों आंनि भिडिअ दालाबो होनदों आं नोंखौ साला गुन्दी रेन्डि साला नोंखौ रागा जोंबा गन्था हमनानै लायनानै नोंखौ दैदेन बायदिसो खालामनाय आं साला गन्था सैमानि फिसा साला सैमा खुन्दि नोंनि मा जादों आं नोंनि मा जादों गन्था फेसबुक नायबाबो इउटुब नायबाबो आंनि भिडिअ लाबोबाय थादों बे साला मानदावलिया साला फान्थि बोरमा फान्थि फाग्लिया साला ओंखाम रसा नांदोंमोन नामा नों आंनि भिडिअ लाबोनो गुन्दी बैथालि नों आंनि देलायनाय आंनि गाननाय जोमनायनि आंनि बुंदों गुन्दी साला आं फाननानै जादों ना मादों आंनि रुमाव फैनानै नायफै गुन्दी आरो नुदोंबा प्रुफखौ लाबो आंनिसिम प्रुफखौ लाबोनो हायाबा नोंनि गालथरावल' नोंनि खावलायखौ सौफुजोबगोन आं साला गुन्दी नों अखाना हरो नों साला गुन्दी नोंनि नाम्बारखौहाय पुलिसनो होना दोनगोन आं साला नोंनि जायाखै आंखौ डिस्टार्ब दाखालामबाय दाथा साला गुन्दी साला रेन्डि आं फाननानै जायो ना मायो आंखौ नायफै नों आंनो खुगा लाबो साला गुन्दी नोंखौ बार बुंदों आंनि भिडिअ दालाबो होननानै गुन्दी साला आं मानि टेनसनाव दङ नों आंखौ साला बेफोरबायदि भिडिअ दालाबाय दाथा गुन्दी साला नोंखौ दैदेनजों हमनानै हाबा हैगोन आं गुन्दी साला रेन्डि नोंखौबो जोबनानै दोनफागोन लखबा गुन्दी आंनि भिडिअ दालाबाय दाथा होनदों आं नोंखौ साला गुन्दी साला मैदेरखाय गिगोन सानदों नामा नोंहा हा थिखाय गिगोन सानदों नोङो हा गुन्दी फेसबुक नायबा साला बिनि भिडिअ आं नोंनि मा जादोंमोनलाय नों आं आंनि बागै नों भिडिअ लाबोबाय थानो साला गुन्दी साला लाजिनो रोङै साला नों शिलंआव फाननानै जायोबा आं फाननानै जाया मोनथिबाय जुदि आंखौ सोरबा फाननानै जादों नुदोंबा फुखौ आंनिसिम फैनानै बङाइगाव लाबो रेन्डि साला मोनथिबाय नों फाननानै बेफार खालामनानै जायोबा आं फाननानै जाया गुन्दी जोंफोरा दंजायो बिमा बिफा जोंना न'खर दंजायो मोनथिबाय आंनि देलायनाय आंनि गाननाय जोमनाय मेगन सायो नामा हा बिसिबां नायनो आंनि गासिबो गाननाय जोमनाय ड्रेस नायनो नामा मना गासैबो बाक्सु जि नायनो नामा नोंहा गुन्दी साला मानदावलि साला लाजिनो रोङै आं न'आव थांगोन आं र' जोंनि बारि जोंनि न' नोंनो खोन्थाहरजोबगोन आं खै बिगा हा दं जोङो गुन्दी साला रेन्डि साला दैदेन बिजिसो नामा नोंलाय दैदेननि गुस मोनजानाय नामा नों साला रेन्डि साला आंनि भिडिअ दालाबो होनदों आं नोंखौ मैदेर बुरै आंनि भिडिअ दालाबो होनदों नोंखौ आरो एबार खनसे नुबावा गुन्दी नोंनि खावलाखौ सौफ्रुहैजोबगोन आं शिलंआव थांनानै गन्था आंनो 1 सेकेन्डबो नाङा मोनथिबाय गुन्दी साला आंनि भिडिअ दालाबो होनदों आं नोंखौ रेन्डि नों रेन्डिबा नों फंबायजों उन्दुयोबा आं फाननानै जाया गुन्दी साला रेन्डि सोरनिबा मोनगोन नोंबो थांफागोन गन्था आंखौ एदावबाय दाथा नोंनि जायाखै नोम्फानि जायाखै आं साला रेन्डि नों फाननानै जायोबा आं फाननानै जाया नों आंखौ फाननानै जायो मायो होनदों आंनि देलायनाय आंनि गाननाय जोमनाय मेगन सादों नामा नों साला रेन्डि फाग्लि गुन्दी साला